थामजिद' नं हरिसिंगा बियाबाव बिपिएफ दोलोआ सांग्रांथि मेल लानायनि गेजेरजों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जयनिं जानायनि दोहौ। बिपिएफ हानजाया सनितपुर जिल्लानि मना सेन्टाराव दिनै बिसायख'थि फोसावदिं मावख' बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो रबिनसन मोसाहारि, एक्स प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि, त्रिदिप दैमारि, दैदेनगिरि बिपिएफ, फिलेक्स बाग्लारि, भाइस प्रेसिडेन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफ, कार्तिक बर', एक्स एमसिएलए बिटिसि, लोगोसे गोजौ थाखोनि गोबां दैदेनगिरिफोर। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै गोदानै गामि सोसनजानाय रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै लोब लोब हेफाजाब होफैनाय नुथाय। थामजिद' नं हरिसिंगा बियाबनि गोदानै गामि सोसनजानाय दैमालु सेन्टार, आवबारि, भायरागुरि प्राइमारिनि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैनाय नुथाय।